Pramod Boro बिथाङा थाबायनानै फैगासिनो दङ जोंनि गेवलां फोथारनि बिनिखायनो बयखौबो थियारि जानो थाखाय खावलायनाय जाबाय बिथाङा थाबायनानै फैगासिनो दङ गिबि बावखुंग्रि फोरबोनि लोब्बा लाखिनानै बावखुंग्रि हाजोनि गुदियाव जानो गोनां बायदिसिना हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय बावखुंग्रि फोरबोआव बयबो गाजा गोमजायै बाहागो लानायनि गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय दानिया जोंनि बिटिसिनि मानगोनां गाहाय खुंगिरि बिथांखौ जोंनि दोरोङारि गेलेनाय आयदानि सायाव फंनैसो बिबुंथि लाखिनानै दिनैनि बे गेलेनाय आयदाखौ बेखेवनानै होनो थाखाय खावलायनाय थाबाय रंजाली बिहुर शुभेच्छा सकलोलै जनायछु रंजाली बैसागुनि गाहाम हामलायनाय बयनिसिमबो बावहरनाय जाबाय आरो दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारि लानानै बावखुंग्रि जे जोंनि फोरबो बेखौ खुंनाय जादों आरो बे सानथामनि हाबाफारियाव गोबां जोंहा हारिमुनि माखासे आयदा गेलेमुनि आयदा बायदिसिना ट्रेडिशनेल जोंहा संनाय खावनाय बादायलायनायनि आयदा बेबायदि गोबां आयदा लानाय जादों आरो बे मोनफ्रोमबो हाबाफारियाव मोनसे थांखि दङ जे जोंनि ओनसोलाव जोङो जोंनि माखासे हारिमुआरि बिथिंफोरखौ अरायसम फोथांनानै दोननायजों लोगोसे बेखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनाय थांखिजों बे हाबाफारिफोरखौ लाबोनाय जादों बावखुंग्रि जोंनि जे फोरबो बेखौ BTR आवल' दोनालासिनो बेखौ आसाम नाङै आरो भारत नाङैनो बयबो मिथिनो हानाय बे थासारियाव लाबोनो थाखाय जोंनि टुरिज्म बिफाननिफ्राय नाजाबाय थानाय जादों आङो मिजिंथिदों जे फैबाय थानाय समाव बियो मोनसे नेशनेल फेस्टिभेलहालागै बेखौ लांनो हागोन माखासे थासारिनि थाखाय थांनाय समफ्राव बेखौ मोजाङै खुंफुंनाय जायाखैमोन नाथाय आथिखालाव थासारिया मोजां जानाय लोगो बेखौ मोजांनिफ्राय मोजाङै खुंनो आखायाव लादों दा खमलायनाय जेखौ जोंहा सानिक ब्रह्म आरो माखासे जोंहा गुदुं सुबुंफ्रा गेलेमु बिथिङाव बिथां जोंहा गुणशंकर बिथां आरो गोबां सुबुंफ्रा बे खमलायनायखौ बोखांफिननायजों लोगोसे बेखौ पपुलाराइज खालामनाय आरो बेखौ मोनसे मोजां गेम इभेन्ट महर होनाय बेवहाय बिथांमोना जोबोद बिहोमा होदों आं गुबैयै जोंहा सानिक सारनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों जे बिथाङा जोंनि हारिनि सासे जोबोद गोसो गुदुं गोख्रों आरो नंगुबै सासे बर' फिसामोन बिथांनि माखासे लिरनाय बैसागुनि बिथिङाव माखासे गुबुन बिथिङाव बिथाङा लिरनाय सोरजिनाय बेफोरो बर' हारियाव अरायसम गोथाङै थागोन आं बेखौ मिजिंथिदों दा नैबे खमलायनायखौ बिथाङा नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलसिम लांनो थाखाय मोनसे टीम बानायनानै खामानि मावबाय थादोंमोन दा बिथाङा जोंनि गेजेराव गैला नाथाय जों दाबो नाजाबाय थागोन जे बे खमलायनाय जोंनि जे ट्रेडिशनेल जे मोनसे गेलेमु बेयो मुलुगनां थाखोआव जोङो बेखौ लांनो हायो आरो जोंनि ओनसोलावल' नङा बेखौ सारा भारत नाङैनो जों बेखौ पपुलार खालामनो हायो बिनि थाखाय जों नाजालांबाय थादों जिखिनि फंबाय बिनानावमोना
नैबे गेलेनायाव बाहागो लाबोदों आरो बाहागो लाबाय थादों बिथांमोननि इयुन जिउनि जि देरहासारनायखौ आङो हास्थायदों आरो अबंलावरिनि खाथियाव आं आरज गाबदों जे नोंसोरनि साफ्रोमबोनि जिउआ जाहाथे जाफुंसार जायो जायफ्रा लेखा फरायबाय थादों आङो अन्नानै लेखा फरायनायखौ नागारनाङा होननानै खावलायदों मानोना गेलेनायजों लोगोसे जि स्टाडि एबा सोलोंथाइ बेखौ जोङो लांबाय थानांगोन मानोना इयुन जिउआव जोङो सासे गोख्रों नोगोरारि जानो थाखाय जोंनो सोलोंथाइखौ नांगौ बेनिखायनो गेलेनायखौ गेलेनांगौ आरो बेजों लोगोसे सोलोंथाइखौबो लालांबाय थानांगौ दा बिनि थाखायनो दिनै जे जोंनि फंबाय बिनानावमोना जोबोद गोसो गुदुङै जोंनि बे ट्रेडिशनेल जि मोनसे गेम बे खमलायनाय बेखौ जे बाहागो लादों बियो जोबोद मोजां जादों आङो हारिनि फारसे नोंसोरनि जि कन्ट्रिबिउसन बियो अरायसम थाबाय थागोन आङो बेखौ मिजिंथिदों आरो जोंबो सावरायगोन जे बेखौ बोरैहाय आरोबाव बांसिन मोजाङै जोङो बेखौ मदद होनो हायो आरो नैबे फोरबो थांनायनि उनाव स्पर्ट्स पलिसिनि सायाव जों जेब्ला रायलायगोन अब्ला जोंनि CSD आरो गासैबो टीमखौ लानानै फैबाय थानाय समाव बे खमलायनाय जि बादायलायनाय बेखौ जों आरोबाव मोजाङै बोरैहाय खालामनो हायो बिनि थाखाय जोङो नाजागोन आं बयनिसिमबो रंजालि बैसागोनि गाहाम हामलायनाय बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय जोबोद साबायखर थाबाय सारनिसिम जुरि सिगां जोंना जागोरगोन बोनाय दा बे बोनाया जाहैदों आगर आरो माथानि गेजेराव दा सानैबो बोनानै बे हादोर दङ बेहाय सार्कोल बे सार्कोलखौ सिगां हांखो नैथि हांखो आरो थामथि हांखोनि गेजेराव बेहाय बोनानै लांनांगौ बयबो आखाइ खबनानै हो बा पइन्ट मोनबाय आगरा दानिया नारनाय दा नारनानै बे हादोरनि बायराव नाहरनानै होनांगौ बेहाय मोनथाम सार्कोल दं हांखो दं सेथि हांखो नैथि हांखो आरो थामथि हांखो सेथि हांखोआव नारनो हायोबा से पइन्ट नैथि हांखोसिम नारनो हायोबा 3 पइन्ट आरो थामथि हांखोखौ बारनो हायोबा 5 पइन्ट मोनगोन दानिया जाहैदों बखंनाय दा बे बखंनाया बे एके स्टाइलावनो आरो दा गेलेबाय थानाया आगरा जाहैदों चिरांनि आरो माथाया जाहैदों उदालगुरिनि आगर आरो माथा बे ग्रीन कालार बाग्रायनाय दा 5 पइन्ट मोनबाय दानिया जाहैदों दैखांनाय दैखांथारनांगौ हान्थुसिम दैखाङोबा से पइन्ट जानजिसिम दैखाङोबा 3 पइन्ट आरो गोजौसिम दैखांनो हायोबा 5 पइन्ट मोननाय जागोन दा सानैनि गेजेराव जुजिगासिनो बे 5 पइन्ट मोनबाय आखाइ खबनानै होराय जा नोंथांमोन दानिया नायदो नोंथांमोन बे जाहैदों दा खुग्लुब आगरा खुग्लुबबाय बिखुंखौ फोनांथारनांगौ फोनांनो हाबाय पइन्टसा मोनबाय दाना माथा खुग्लुब सानैनि गेजेराव जुजिलायगोन बेलथायथारनांगौ बेलथायनो हाबाय बिखुङा नांबाय दाना जाहैदों नखर सेनाय दा सानैनि गेजेराव सोर बांसिन पइन्ट लानो हायो गेजेराव जिरायनानै आथिं
बा आखायाव हमनानै बोनो हायो दा सानैनि गेजेराव जुजिलायगासिनो दं आखाइ खबनानै हो रायजो राजाफोर नायदो सानैजों जुजिलायगासिनो दं सोर बांसिन पइन्टसखौ लानो हायो दा बे जोंना रेफारि बिथाङा दा डिक्लेयार खालामगोन आरो भरसा जाबाय दानिया हिन्जावसाफोरनि फैदो हिन्जावसाफोरनि सानैबो जुजिलायगासिनो दङ बोनानै लांनो हायोबानो पइन्टसखौ मोनगोन दानिया जाहैदों नारनाय सोर बांसिन बोलो होनानै नारनानै बायह्रायाव दैखांनो हायो दानिया बखंनाय नायदो रायजो राजाफोर जोंनि बे बर'नि खमलायनायाव गोबां बोलो नांगौ स्किल नांगौ टेकनिक नांगौ बे गासिबो फिटनेस नांगौ दा बे गासिबो स्किल्सफोरा थायोबासो खमलायनायखौ गेलेनो हायो नैबे 5 पइन्ट मोनबाय दानिया बेलथायनाय आगरा खुग्लुबगोन आरो माथाया बेलथायहोनो नाजागोन बेलथायहोनो नाजागासिनो दङ नायदिनि बेलथायनो हायो ना हाया फोनांनो हाबाय बिखुंखौ पइन्टसखौ मोनबाय दानिया माथा खुग्लुब आगर बेलथायगोन नाजागासिनो दं बोरै टेकनिक बाहायनांगौ ओरैबारै नायदो रायजो राजाफोर बे हाया हनै सेस्था खालामगासिनो दं दैखांनो थाखाय थेवबाबो दाबो हायाखै बिखुंखौ फोनांथारनांगौ फोनांनो हाबासो पइन्टसखौ मोनगोन नङाबा पइन्टसखौ मोना आरो बेलथायफिनदों जि हक दानिया नखर सेनाय जोबोद बोलो नांगौ रायजो राजाफोर नायदो सानैनि गेजेराव जुजिलायगासिनो दङ बोलो होदों आगरजों माथाजों सानैनि गेजेराव सोर बांसिन पइन्टसखौ स्कर खालामनो हायो नायदों आथिं हमनानै नाख्लायहरदों एखमबा बोदों बे सार्कोलनि बायह्रायावल' थिनहरनांगौ आरो जाय बांसिन गोबाव सार्कोलाव जिरायनो हायो बेनो विनार जायो दा रेफारिनि डिसिजन सानैनि गेजेराव सोर माथा देरहासार दानिया उन्दैफोरनि जोंहा कम्पिटिशना जागोन नैबे जोंना लास्ट डेमनस्ट्रेशन सानैनि गेजेराव जुजिलायगासिनो दङ आगर आरो माथा सानैनि गेजेराव नारा नाथा नै सोर बांसिन स्कर खालामनो हायो दानिया बखंनाय नायदिनि सोर बखंनानै लांनो हायो बे साइकेलखौ बारहोनांगौ सानि गेजेराव नाया दाबो जोबाखै बखंनाया सानैनि गेजेराव बोखांनाय बोगासिनो दं सानैबो आवबा बाग्रायनाय हायाव खोख्लैनांथारगौ बाग्रायनो हायोबानो 5 पइन्टस मोनगोन सानैनि गेजेराव नारा नाथा सोर खोख्लैनो हायो गाहायाव आगरा गोग्लैबाय माथाया पइन्टस मोनबाय दानिया दैखांनाय नायदिनि सोर दैखांनो हायो सानैनि गेजेराव जे बोलो हो आखाइ खबनानै हो आगरनि थाखाय सापर्ट खालाम आगर आरो माथानि थाखाय दैखांनाय सांग्रां दे आवबा सांग्रां बेबायथार बिखुंखौ फोनांनो हाबाय
बा पॉइंट्स मोनबाय माथा खुग्लुब जुरि नायदिनि बेलथायनो हायो ना हाया मा टेकनिकजों बेलथायो नायदिनि हायाखै बोलो होगासिनो दं मानसिखौनो नाबनोबो हाया बोखांनोबो हाया जानानै दं माने ओमफ्राय माथाया एम्बु बादि सिथाबनानै दङ हनै दैखांनोनो हाया आगरा सेस्था खालामगासिनो दं बेलथायनो हायाखै दाबो पइन्ट्सखौ मोनाखै दाबो सेस्था खालामगासिनो दं नायदिनि हायो ना हाया आगरा बेलथायनो हायो ना हाया नायदिनि टाइमा जोबहां आवबा हायासै आगरा बेलथायनो हायासै दानिया नखर सेनाय सानैनि गेजेराव नारा नाथा सोर जिरायनो हायो आरो स्करखौ बांसिन लानो हायो बेनो विनार जाहैगोन नायदिनि बे आथिं हमनानै बोनो हायो आखायावबो हमनानै बोनो हायो नारहरनोबो हायो नारहरनानै जिरायनांगौ बे आखाइ खबनानै हो रायजो नोंथांमोन सानैनि थाखाय दानिया जोब्बाय दिनैनि लास्ट डेमनस्ट्रेशनमोन बियो दा सानैनि गेजेराव सोर देरहासार माथा देरहासार